खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। तिताबरनि ग्रामीण बेंकआव 3 कौटि रांनि बेले-बेजे। मंगलदैयाव हाबा जानो थांनानै मोन 13 नखरा गामिनिफ्राय एरख'जादों। धुबुरीनि उदां बिजाथि शुकुर आलिया देहा फाहामसालियाव। बांलादेशनि एमपि आनबारुल आजिम आनारखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय। हानजासे दुथांफोरा राजा लामायाव गंसे नखरनि सुबुंफोरखौ लाखिनानै धोन लुथिदों। सिभिल सार्भिस आनजाद उथ्रिखांनाय आइजोआ फिसायखौ नागारनानै खारदों। लामा जाब्रबथायजों मोनसे नखरनि सा 7 सुबुंफोरनि जिउ खहा आरो गुबुन सा 20 सुबुंफोरनि जखम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। तिताबर महकुमानि माधुपुर ग्रामीण विकास बेंकआव कौटि रांनि बेले-बेजे जादों। बेंकनि ब्रान्च मेनेजार आरो एसिस्टेन्ट ब्रान्च मेनेजारआ जयै खालामनाय बे बेले-बेजेआव बेंकनि ग्राहकफोरनि 3 कौटिनिबो बांसिन राङा बेले-बेजे जानायनि अजद थिखांदों। रिपर्ट बायदिब्ला ग्रामीण विकास बेंकनि मनिटरिं सेलआ सोराङाव लाबोनाय बे गेदेर राङारि बेले-बेजेनि उनाव गलाघाटआव थानाय बेंकनि आन्चलिक मावख'आव नायबिजिरनायनि उनाव ब्रान्च मेनेजार प्रशान्त बरा आरो एसिस्टेन्ट ब्रान्च मेनेजार प्रियांशु प्रतिम गगैखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामदों। गुबुन फारसे केशियार सत्यजित चलिहाखौबो गलाघाटनि महुरामुख ब्रान्चआव ट्रेन्सफार खालामनाय जायो। थांनाय 1.25 बोसोरनिफ्रायनो ब्रान्चनि डाइरेक्टर महरै सिबिथाय होबोनाय प्रशान्त बराया गोबांथार नकल सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि मुङाव रां दाहार होनानै बे गेदेर जाख्ल'नायखौ खालामबोदों। माखासे ग्राहकफोरनि एकाउन्टनिफ्राय मिथिहोआलासे गुबुन बेंक एकाउन्टआव रां ट्रेन्सफार खालामखुमायोमोन। बेनि अनगायैबो गोबां नंखाय समबाय सम्पथिफोर खुलिनानै बेंक मेनेजारआ गावनो मोनसे दाहारनि रेकेट बानायदोंमोन। बे खौराङा सोराङाव फैनायनि उनावनो ग्राहकफोरा गावसोरनि राङा रैखाथियाव दंना गैया बेखौ मिथिनो थाखाय दिनै माधुपुर ग्रामीण विकास बेंकआव बिर खालामफैदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मंगलदैयाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। बे खेबाव हाबा जानो थांनानै मोन 13 नखरा गामिनिफ्राय एरख'जादों एबा बयकट खालामजादों। मंगलदैनि 1 नं मेधिभार गामियाव जादों समाजखौ लाजि फोनांनाय बे जाथाया। जाथायनि बागै फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव 1 नं मेधिभार गामिनि गंगाधर देखानि फिसाज्ला अपुर्ब देखानि हाबा जानो थांनायनि थाखाय सभाराम केबटनि नखरखौ गामिनिफ्राय एरख'नाय जादोंमोन। गावनि असे फंबायनि हाबा जानायनि थाखाय नखरा थांनाय 21 जानुवारि खालिनिफ्रायनो गामिनिफ्राय एरख'जादों। बेनि उनाव सभाराम केवटनि न'आव खौरां लानो फैनाय सा 6 सोमोन्दोआरि सुबुंनि नखराबो गामिनिफ्राय एरख'जायो। ओरैहाय बे हाबाखौ जाहैनायनि थाखाय गामिनिनो लोगो मिलन देखानि नखराबो गामिनिफ्राय एरख'जायो होननानै खौरां मोनदों। बेनि उनाव बै मोननै नखराव खामानि मावनो फैनाय ओंखाम जानो फैनाय गासै मोन 10 नखरफोरखौ गामिनिफ्राय एरख'नाय जायो गामिनि माखासे गाज्रि सानस्रिनि मुखियाफोरा। रिपर्ट बायदिब्ला बै नखराव खामानि मावनो फैनानै दासिम मोन 6 नखरा गामिनिफ्राय एरख'जाबाय। मख'नो गोनांदि आथिखालनि मुगायावबो बेफोरबायदि जाथाय जानाया बयखौबो साननो गोनां खालामदों आरो गुसेब सान्थौनि सुबुंफोरनि थाखायनो गामिसेनि सुबुंफोरा गेजेराव गावस्रानाया सोमजिदों। धोरोमनि मुङाव बेबायदि थाखोनि सुबुंफोरा आथिखालाव सरासनस्रा सुबुंफोरनि गेजेराव गावस्रालायनायनि बेगर फोगासिनो दङ। गाज्रि सानस्रि गोनां सुबुंफोरनि बेबायदि थाखोनि थाखायनो समाजाव बोखावजानाय। बबेखानि बेबायदि जाथाया बेसेबां गनायजाथाव बेयो दान्थे बिदान्थेनि आयदा। धुबुरी लकसभा बियाबनि उदां बिजाथि आरो ससियेल मिडियायाव बयजोंबो सावरायजाग्रा शुकुर आलिया देहा फाहामसालियाव। बृहस्पतिबारखालि गवालपारानि फ्लरेन्स हस्पिटालाव एडमिट खालामदों शुकुर आलिखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला शुकुर आलिखौ थाबैनो अपारेशन खालामनो गोनां जानो हागौ। नाथाय मा बेमारनि थाखाय शुकुर आलिखौ हस्पिटालाव एडमिट खालामनो गोनां जाखो बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। अब्लाबो माखासे समनिफ्रायनो शुकुर आलिनि देहाया मोजां नङामोन। बबेखानि बावैसो बारग'लांनाय लकसभा बिसायख'थियाव धुबुरी बियाबनिफ्राय असम गण मोर्चानि मदद होनायाव उदां बिजाथि महरै बादायनाय शुकुर आलिया
थांनाय 2 एबा 3 दान सिगांनिफ्रायनो देहा गाज्रि जागासिनो दंखायोमोन। गिबियाव बिसायख'थिखौ लानानैनो बेबायदि हालोदा जादों होननानै सन्देह खालामनायबो जादोंमोन। कलकाता पुलिसनि संगालिया सं दाननानै बांलादेशनि गाहाय मन्त्रि शेख हासिनाजों दैदेनजानाय बांलादेशी आवामी लीग दोलोनि एमपि आनबारुल आजिम आनारखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ कलकातायाव हमनो हाबाय। बृहस्पतिबारखालि कलकाता पुलिसआ 56 बोसोर बैसोनि एमपि आनबारुल आजिम आनारखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ हमनो हादों। गावनिनो उन्दै समनि लोगो सासेया बांलादेशनिफ्राय भिजा गैयाजासे स्रोदै कलकातायाव फैनानै सासे आइजोनि हेफाजाबजों बुथारफैदोंमोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला एमपि आनबारुल आजिम आनारा थांनाय 12 मे खालिनो कलकातायाव देहा फाहामथाय लानो फैदोंमोन। कलकातायाव निउ टाउन ओनसोलनि थागिबि गपाल बिश्वासनि नखराव फैनानै गंसे फ्लेटआव आनबारुल आजिम आनारा थाफैदोंमोन। कलकाता पुलिसआ सन्देह खालामदों दि एमपि आनबारुल आजिम आनारखौ सोरबा सुथुरा बुथारखोमाबायबो जानो हागौ। लोगोसेनो निउ टाउन ओनसोलनि बबेबा जायगायाव फबनानै दोननो हागौ होननानै कलकाता पुलिसआ बुधबारखालि जेरावबो नागिरदोंमन। बेनि मबाइल फनफोराबो सुइच अफ जानानै दं होननानै पुलिसआ मिथिहोदोंमोन। गमामायैनो बे जाथाया जामारदों। काछार जिल्लायाव थानाय सिलचर कालाइन राजा लामायाव सा6 हानजासे दुथांफोरा गंसे नखरनि गारिखौ लाखिनानै बिसोरनिफ्राय धोन लुथिनाय जाथाया ओनसोल नाङैनो बयखौबो साननो गोनां जाहोदों। धोन लुथिजानाय नखरनि सुबुंफोरा शिलंनिफ्राय सिलचर फारसे फैबाय थानाय समावनो बे जाथाया जादों होननानै मिथिनो हानाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दुथांफोरा हाथियार लानानै लामाखौ बेंथेनायाव गारिखौ लाखिनांगौ जादों, जायनि जाहोनाव नखरनि रां, मबाइल फन आरो सना रुपा गासैखौबो दुथांफोरा लुथिनानै लानानै थांजोबदोंमोन। बे जाथायनि उनावनो साखाथियावनो थानाय पुलिस थानायाव थांनानै एजार हैनाय जायो होननानै खौरां मोनदों। भांगरफोर पुलिस थानानि मावथिफोरा थाबैनो बे जाथायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरनो आखायाव लाबाय होननानै मिथिहोदों। आसामनि एपिएससि आनजाद उथ्रिसार जाखांनाय सासे आइजोआ ट्रेनिं लानो थांनायनि खोथा होनानै गावनि असे फिसायखौ नागारनानै खारदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला न'निफ्राय ओंखारलांनाय समाव न'निफ्राय नोगोद 2 लाख रांजों लोगोसेनो गासै 3.50 लाख रांनि सनाखौबो लांफानानै ओंखारलांदों होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो न'नि माखासे बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौबो लानानै थांनायखौबो मिथिहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आइजो आरो फिसाय रेकिब आहमेद सानैबो 2011-2012 मायथाइयावनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव फरायदोंमोन। फरायनाय समनिफ्रायनो एपिएससि आनजादनि सोलोंथाइ लानायावबो गोनां जानाय गासै खरसाफोरखौ होदोंमोन होननानै फिसाय रेकिब आहमेदआ फोरमायदों। बेजों लोगोसेनो बिसिया सानमारि ओनसोलाव थानाय एपिएससि कचिं सेन्टाराव खामानि मावनाय समावबो फिसायनि सिनायथिखौ बयनिबो नोजोराव दोनखोमानानैसो खामानि मावदोंमोन। जायनि थाखाय फिसाय रेकिब आहमेदआ बिसिनियाव गोबांबार सोंनायनि उनावबो फोरमायालासिनो गावनि जिउखौनो फोजोबनानै लागोन होननानै फिसायखौ हुमखिबो होदोंमोन होननानै रेकिबआ बुंथिदोंमोन। बे जाथायनि बागै राहा गोथे रेकिब आहमेदआ सानमारि पुलिस थानायाव गसरलाइ थिसनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। हारियाना रायजोनि अम्बाला जिल्लायाव दिनै राजा लामायाव गंसे मिनि बासआ गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांनायाव गंसे नखरनिनो गासै सा7 सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ खहा जायो आरो गुबुन सा20निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हान्थियारिफ्रा बासजों बैष्णो देवी मन्दिराव थांनो दावबायदोंमोन। बे जाथाया दिनै अम्बाला दिल्ली जम्मु गाजा लामायाव जादोंमोन आरो सा7 जिउ खहा जानायजों लोगोसेनो गासै सा20निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होननानै अम्बाला केन्ट सिभिल हस्पिटालनि मेडिकेल अफिसार डक्टर कौशल कुमारा फोरमायथिदों। अदेबानि बे जाथायनि गुबै जाहोना दासिमबो सोराङाव फैयाखै, जायनि थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानै मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।